गिबियावनो बयनिसिमबो आंनि आर'नाइ इउट्युब चेनेलनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरबाय। नायदो नोंथांमोनहा गोजोननि नोगोर क'क्राझाराव होंगो दोंगो। नायनानै ला नोंथांमोनहा क'क्राझार दैलि मार्केटआव होंगो दोंगो सुबुंनि बाना जागासिनो दङ। नोंथांमोनहा नायनानै ला दुर्गा फुजा लोखि फुजानि थाखाय बेसेबां मानसिफ्रा शपिं खालामफैदों। नायनानै ला दख'ना बायग्रानि दख'ना बायग्रा, सारि बायग्रानि सारि बायग्रा, सेन्देल जुथा बायग्रानि सेन्देल जुथा बायग्रा गोबां होंगो दोंगो। नायनानै ला नोंथांमोनहा दुर्गा फुजानि गोजोननि नोगोर क'क्राझाराव दैलि मार्केट, नैबे मार्केटआ जाय बिथांमोना बे बाजाराव थांबाय थायो बिथांमोना निस्सय हमनो हागोन। आरो जाय बिथांमोनहा बे बाजारखौ नुफेराखै बिथांमोनहा फारियैनो जोबजासे नायलांबाय था। नोंथांमोनहा जोबजासे नायोबा गासिबो बाथ्राफोरखौ बा गासिबो क'क्राझार नोगोरनि दैलि मार्केटनि थावनिफोरखौ नोंथांमोना मोनथिजोबगोन। नायलांबाय थादो नोंथांमोना फारि फारि। नैबे जाहैबाय दैलि बाजारनि ना बाजार। जाय बिथांमोनहा नुवाखै ना बाजारखौ क'क्राझारनि, बेनो जाहैबाय दैलिक फुंनिफ्राय सानसे थ्रोब बेहाय ना बाजार जायो क'क्राझारनि। जाय बिथांमोना क'क्राझार नोगोराव ना बायनानै जानो नागिरदोंबा बे जायगायाव फैनांगोन बा फैथारनांगोन। बेहाय गिदिर ना बाजार, बेहाय नाफोर फानो। बेहाय गोबां सुबुंफ्रानो बेहाय ना लाबोनानै फानो। बे दैलि मार्केट। दा आं केमेरा लानाय समावहाय भिडिअ लानाय समावहाय एसे गेसें जाबायमोन। नैबे जाहैबाय मैगं बाजार। दैलिक फुंनिफ्राय सानसे मैगं बाजार जायो। नोंथांमोनहा नायनानै ला। बियो जाबाय मेन उथुमाय बिटिआरनि उथुमाय गोजोननि नोगोर क'क्राझारनि दैलि मार्केट बा दैलि बाजार जाग्रा। नोंथांमोनहा नायनानै ला, नायदो। नैबेहाय गोबां बर' सुबुंफ्राबो बेहाय बाजार खालामनो फैयो आरो बर' हिन्जावफ्राबो गोबां मैगं थाइगं फानो बे जायगायाव। आं जेब्ला भिडिअ लानाय समाव एसे गेसें जाबायमोन, गोबाङानो थांगबायमोन न' फारसे माल माथा फाननानै। अब्लाबो आं नोंथांमोननो बे थावनिखौ देखायनो सेस्था खालामदों। नायनानै ला नोंथांमोनहा। नैबेनो जाहैबाय गोजोननि नोगोर क'क्राझारनि दैलि बाजार। नायनानै ला नोंथांमोनहा। बेहाय गोबां खम दामावनो बेहाय मोनो। नोंथांमोनहा बे बाजाराव फैयोबा खम बेसेनावनो मैगं थाइगंफोरखौ बायनानै लांनो हागोन। नोंथांमोना जाय बिथांमोनहा क'क्राझार गोजोननि नोगोरनि दैलि बाजारखौ नुवाखै, नोंथांमोना आंनि भिडिअजों मोजाङै नायनानै लादो। नायलांबाय था। आरो जोबथारनायाव आरो गोबां इन्टारेस्टिं बुस्थु आं देखायनो नोंथांमोननो सेस्था खालामदों। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे। नैबेनो जाहैबाय बाजार, दैलि बाजार। मैगं थाइगं बाजार जोबखांनायनि लोगो लोगोनो ओरैजा नोंथांमोना होंगो दोंगो। आरो नैबे बाजारा जाहैबाय फिथाइ सामथाइनि बाजार। फिथाइ सामथाइ बाजार आरो दाउ अमा फानग्रा, नैबे दाउ बेदर अमा बेदर फानग्रा बाजार। नैबिसोरो फिथाइ सामथाइनि बाजार सफैलायबाय ओरै बेराफारसेथिं खाथियावनो। आरो नैबे नोंथांमोनहा बे फिथाइ सामथाइ फानग्रा बाजारनि उनावहायनो बिबार बायदिसिना बिबार माला फानग्रा बाजार दङ। नायनानै ला नोंथांमोनहा। दिनै जोबोद होंगो दोंगो जेव मानसि। नोंथांमोनहा नायनानै एरखेलायनो हायै। नायनानै ला नोंथांमोनहा होंगो दोंगोखा। एकदम गोलोमदै सिग्लाब जोबखालायनाय मानसिफ्रा एकदम खाथिजों एरायब्लानो मोनामफ्रु मोनामलायो। नायनानै ला। गरमाबो गरम एकदमबारे दुर्गा फुजानि शपिं खालामनायजों मानसिफ्रा मेंनायखौ मोनथिलायाखै। नायनानै लाना नोंथांमोनहा। नायनानै ला होंगो दोंगो जेवखा मानसिफ्रा। गस्ला बायग्रानि गस्ला बायग्रा, दख'ना बायग्रानि दख'ना बायग्रा। नायनानै ला गोबां आसान खेरा बायग्रा जायगाफ्राव। नायनानै ला नोंथांमोना। बेनो जाहैबाय क'क्राझारनि दैलि मार्केट। आरो जाय बिथांमोना नुवाखै बेहाय फैनानै बेरायफैनो हागोन। आरो जाय बिथांमोनहा बे जायगाखौ नुबाय निस्सय बिथांमोना मोनथिखागोन। नायनानै ला बेसेबां भिर जायो बे जायगाया। बेनो जाहैबाय गोजोननि नोगोर क'क्राझारनि दैलि बाजार। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजाङै नायलांबाय था। नैबेनो जाहैबाय गोजोननि नोगोरनि मेन बाजारा। बेनो जाहैबाय उथुमाय बाजार, सेन्देल जुथा फानग्रानि बाजार। नैबेनो नायनानै ला नोंथांमोनहा। होंगो दोंगो जेरैबो
जेरैबो जेथिंबो मानसि खि मानसि नायनानै ला। जाय बिथांमोना बे थावनिखौ नुवाखैमोन, आंनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना नायनानै एसेबाबो नोंथांमोना बे मेन क'क्राझार दैलि बाजारखौ जाहाथे एसेबाबो नुनानै गोजोननाय मोन्दों। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ।